नायलांदो मोजां मोनोबा कमेन्ट सेयार खालामनानै होदो सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर खाथ'दों आरो ना नोंनिया जेरावबो दै लानाय बेरायगासिनो आरो ना मायापुरियावनो बेलासि हाङाव फैखादोंमोन नालाय ओमफ्राय मोनाहांलायबाय आरो ना मायापुरिनि जाग्रा दखानाव हाबबाय आरो dosanya goथाव दसआव जानोसै आरो ना जेरावबो बेरायनो थांला बेयावनो फिसिबाय थानोसै गल गल मायापुरियाव बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय नै जानानै थांसै आरो ना जालासिनो बोरै थांनो आरो ना जा भिर जाखायो आरो ना भिर जायो आरो ना dosa belasnya baik nalar rencana sancar nak pilih जानानै ओंखारबाय नों लोगोफोर ओरैबायदि भिर जायो आरो ना ओमफ्राय फैसाखौ होग्रोनांगौ आरो होखांनानैसो मोनजायो नैबे मोनसे दखानाव हाबनो नागिरदों मोनाबाय आरो मोनाबायानो आरो फिसालानि दसा नायना दोङियाव मोनाबाय आरो ना बेयाव एसे हाबनानै थांनोसै दंना गैयाथाय एसे नायलांसै आरो न' मोनफैबाय आरो ना लोगोफोर नै ओमफ्राय आङो ड्रेस गानस्लायखांनानै मोखां सुखांबावबाय आरो गरम मोननानै मोखां सुखांबावबाय आरो आङो ना मोखां सुनानै लाबाय ओमफ्राय एबार मोनाबाय मोनानायालाय 6:30 बारबावबायानो आरो ना ओमफ्राय एबार मोनानि ओंखाम संनायनि रेडि लाखानोसै आरो ना स्कुल गैया नालाय थाब थाब जागासिनो आरो दायो लाबोदों नै ओमफ्राय बेखौनो रुनोसै बेखौनो माने टमेट'जों जानोसै आरो ना दाउदै टमेट' संजानो नागिरदों आरो ना ओमफ्राय नै रेडि जाबाय नै सामब्रामबो हाना लाखाबाय ओमफ्राय नै ओरैहाय आलुखौ एवफ्रामगासिनो आरो ना आलु दाउदै टमेट' माबायदि संजायो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो ना आङो माबायदि संजायो आङो नै आलुखौ एवफ्रामग्रोबाय आरो ओमफ्राय बेखौ आङो खांना दोनथ'गोन आरो ना नै आलुखौ खांनानै दोनबाय एबार दाउदैखौ एवनोसैलाय
ओंख्रिया मोनबाय नै टेस्टि मोदोमखाबाय आरोना नै स्पाइसि मोनबाय आरोना ओंख्रियाबो ओमफ्राय मोनाबायबो आरो टाइमाबो नयथायानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय